खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ दं आं मिथिकान नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लाइमोन लिरगिरि माइनावस्रि दैमारिया साहित्य अकादेमि जुब बान्था 2023 खौ आजावबाय। बाक्सानि गान्धीआव मानास विधानसभा समष्टिनि जौगाखां आफाद बीजेपीनि गिबि मावसुमा जथुम। गुवाहाटी बिरखं गाथोनाव बांद्राय खुवा खुनायनि जाहोनाव इन्डिग' बिरखंआ बाख्लायनो हायाखै। जम्मू काश्मीरनि पुन्चआव रैखाथि हान्जानि गारिखौ नोजोर होनानै टिउरियाफोरा गुलि गावदों। जाख्ल'नायनि दहाय होनानै थामथि खेबनि थाखाय अरबिन्द केजरीवालखौ ईडीआ सामन खालामदों। 32 बोसोर फोरोंगिरि मावबोनानै आज्रा मोननाय धर्मेश्वर बर'खौ बिदाय होनानै मान बावदों। मालदीवआ चाइनाजों आखाइ हमनानै भारतनि दावबायारिफोरखौ नेवसिगारदों। जम्मू काश्मीर क्रिकेट एसोसिएशननि जाख्ल'नायनि सायाव सोंनो फारुक आब्दुल्लाखौ ईडीआ सामन खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर'नि जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि माइनावस्रि दैमारिया साहित्य अकादेमि जुब पुरस्कार 2023 खौ आजावबाय। 12 जानुवारि 2024 शुक्रबारखालि कलकातानि हरासिम लेबेदेव सरनियाव थानाय रवीन्द्र सदन अडिटोरियामाव साहित्य अकादेमिया बे बान्थाखौ गथायदों। लिरगिरि माइनावस्रि दैमारिनो गाव सुजुनाय खन्थाइ बिजाब सम जिउ आरोनि सायाव बे बान्थाखौ मोननो हादों लाइमोन लिरगिरि माइनावस्रि दैमारिया। मख'नो गोनांदि गासै मोन 23 गनायथि मोननाय रावजों लिरनाय गुबुन गुबुन लाइमोन लिरगिरि मोननो बे साहित्य अकादेमि जुब पुरस्कार बान्थाखौ होनाय जायो। देग्लायबो 2023 मायथाइयाव असमिया, बर', बेंगली, डगरी, इंराजि, हिन्दी, कानाडा, कंकणी, तामिल, तेलुगु, मालयालम, उर्दू, सान्थाली, नेपाली, मणिपुरी, माराठी, मैथिली, काश्मीरी, सिन्धी, उड़िया, पान्जाबी, राजस्थानी आरो संस्कृत रावाव लिरनाय गुबुन गुबुन बिजाबफोरखौ सायख'नानै साहित्य अकादेमिया बे जुब पुरस्कार बान्थाखौ गथायदों। बाक्सा जिल्ला बीजेपी दोलोनि दैदेननायाव दाफुंजानाय मानास विधानसभा समष्टि जौगाखां आफादनि शुक्रबारखालि 4:50 रिंगासो समाव गिबि मावसुमा जथुमा खुंफुंजायो। बाक्सा जिल्लानि गान्धीआव थानाय शंकरदेव शिशु निकेतनाव खुंफुंनाय मेलाव 41 नं मानास विधानसभा समष्टि जौगाखां आफादनि आफादगिरि तिराज देउरिनि आफाद दैदेननायाव मेलनि हाबाफारिया सामलायजायो। माखासे गोनां थांखि लानाय मेलाव कक्लाबारि ब्लक बीजेपीनि आफादगिरि दिनेश बसुखौ लानानै माखासे मुंदांखा सुबुंफोराबो बाहागो लादों। मेलनि जोबनायाव मानास विधानसभा समष्टि जौगाखां आफादनि आफादगिरि तिराज देउरिया खौरांनि गेजेरजों बुंदों दि मानास विधानसभा समष्टिनि जौगाखांनायनि थांखिजों दाफुंनाय बे आफादनि दिनै खुंफुंनाय गिबि मावसुमा जथुमाव थांखि लानाय बायदियै विधानसभा समष्टिनि गंफ्रोमबो गामियावनो मोनफायै गामि जौगाखां आफाद दानाय जागोन, जेराव गंफ्रोमबो नखरानो सासे सोद्रोमा थागोन। बेराफारसेथिं मानास विधानसभा समष्टि जौगाखां आफादनि अनगायैबो मोनसे जथाय आफाद थागोन आरो बेयाव मानास विधानसभा समष्टि जौगाखां आफादनि मावसुमा सोद्रोमानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिखौ जथाय आफादनि सोद्रोमा हिसाबै लानाय जागोन। बे जौगाखां आफादनि गेजेरजोंनो मानास विधानसभा समष्टिनि गासैबो फारफ्रोमथिंनिखौबो लाफादेरनानै जौगाखांहोनायनि थाखाय नाजानाय जागोन होननानै फोरमायदों 41 नं मानास विधानसभा समष्टि जौगाखां आफादनि आफादगिरि तिराज देउरिया। मुम्बाइनिफ्राय गुवाहाटी फारसे फैनाय 6E5319 नम्बरनि इन्डिग' बिरखंआ सनिबारखालि फुंनि समाव गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव बांद्राय खुवा खुनायनि जाहोनाव बाख्लायनो हायाखै। बेनि फिनजाथाय महरै 6E5319 इन्डिग' बिरखंआ बांलादेशनि ढाका बिरखं गाथोनावसो बाख्लायहैनो गोनां जायो। गासै 178 हान्थियारिखौ मुम्बाइनिफ्राय गुवाहाटी बिरखं गाथोनाव फैनाय इन्डिग' बिरखंआ गुवाहाटी बिरखं गाथोनाव बाख्लायनो हायैनि कलकाता आरो भुबनेश्वराव बाख्लायनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय बेवहायबो फेलें जादोंमोन, जायनि जाहोनाव गासै 9 घन्टा सम उनावसो बिरखंआ थांखिनाय जायगायाव फैफिननो हादों। जम्मू काश्मीरनि पुन्चआव फिन टिउरियाफोरा रैखाथि हान्जानि गारिखौ नोजोर होनानै गुलि गावदों। अदेबानि रावनिबो जिउ खहा जायाखै। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलि 6 रिंगासोआव इन्डियान आर्मिनि मोनसे कनभय गारिनि सायाव टिउरियाफोरा गुलि गावदोंमोन।
फोन सेक्टरनि कृष्ण काटियाव थानाय जाहार गेजेराव बे जाथाया जादोंमोन। आथिखालाव रैखाथि हानजाया बै ओनसोलखौ सार्च अपारेशन खालामगासिनो होननानै मिथिहोदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालखौ इनफोर्समेन्ट डाइरेक्टर एबा ईडीआ जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनो आरो सोंलु सोंनो थाखाय थामथि खेबनि थाखाय सामन जारि खालामदों। फैगौ 18 जानुवारि खालि दिल्लीनि इनफोर्समेन्ट डाइरेक्टर मावख'आव नुजाहैनो थाखाय बिथोन होदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव 2 नभेम्बर 2023, 22 दिसेम्बर 2023 अक्ट'आव ईडीनि मावख'आव नुजाहैनो ईडीआ बिथोन होदोंमोन। नाथाय अरविंद केजरीवालआ ईडीआ गावखौ एरेस्ट खालामगोन होननानै ईडीनि लेंहरनायाव थाङाजासे थादोंमोन। मख'नो गोनांदि दिल्लीनि एक्साइज एबा आबगारि बिफाना 45 कौटि रां गुलाय गुजाय खालामदों होननानै आम आदमी पार्टीनि एमपी संजय सिंहखौ ईडीआ एरेस्ट खालामदोंमोन। काहिबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि धर्मेश्वर बर'खौ बिदाय मान बावदों। सालबारिनि खाथियाव थानाय 1913 नं काहिबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि धर्मेश्वर बर'खौ फरायसालिनिफ्राय नेम बायदियै बिदाय एबा मान बावनाय जायो। बे थांखिजों काहिबारि गुदि फरायसालिनि सिथलायाव काहिबारि गामि समाजनि आफादगिरि गपिनाथ औवारिनि आफाद मासि दैदेननायाव खुंफुंनाय बिदाय मान बावनाय मेलाव आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि धर्मेश्वर बर'खौ काहिबारि गुदि फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि महेन्द्र औवारि, समाज सिबियारि नवीन गयारि, फोरोंगिरि, फरायसुला फरायसुलि, काहिबारि गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे काहिबारि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गामिनि गासै रायजो राजाफोरा आर'नाइ, मान बिलाइ, बिबारनि मुथा गुरैयै मान बावनानै फरायसालिनिफ्राय नेम बायदियै बिदाय होयो। बे मेलाव आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि धर्मेश्वर बर'खौ गावनि गोबाव समनि फोरोंगिरि जिउनि नेरसोन थुलुंगाखांनाय बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो। काहिबारि गामिनि समाज सिबियारि नवीन गयारि, काहिबारि गुदि फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि महेन्द्र औवारिजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरिफोराबो मेलाव बिबुंथि लाखिदों। मख'नो गोनांदि धर्मेश्वर बर'आ 31 दिसेम्बराव 1913 नं काहिबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिफ्राय आजिरा लायो। भारत लैथोमानि गेजेराव थानाय फिसा हादर मालदीवआ महम्मद मेजुआ मालदीवनि हादरगिरि बिबान आजावनायनि उनावनो आथिखालाव चाइनाजों आखाइ हमनानै भारतखौ नेवसिनो हमदों। बेनि अनगायैबो भारतनिफ्राय मालदीवआव दावबायहैनाय दावबायारिफोरजोंबो गाज्रि आखु बाहायनानै लाजि फोनांनाय आरो गाज्रि रावजों सोंखारिनायबो जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। इस्लाम धोरोमखौ मानिग्रा इस्लामिक हादर मालदीवआ आथिखालाव भारतनि नसुं हादरब्लाबो भारत बायदि हादरखौ नेवसिनाय आखुफोरखौ मालदीवनि गोबां सानसुमैफोरा नाथाय मोजां मोनाखै। मानोना मालदीवआ फिसा हादर जानायलाय भारत बायदि हादरनि गोबां हेफाजाब लानो गोनां जायो। बेनिखायनो भारतनिफ्राय थांनाय दावबायारिफोराबो मालदीवनि रांखान्थि जौगानायाव गोबां अबदान होबोदों आरो बिदा फंबायनि सोमोन्दोखौ लाखिबोदोंमोन। बेबायदि भारत हादरजों सोमोन्दोखौ सिफायोब्ला इयुनाव मालदीवआबो श्रीलंका बायदिनो गावनि आथिङाव रुवा दानना लानाय बायदि जागोन होननानै बुंदों मालदीवनि सानसुमैफोरा। नेशनेल इनफोर्समेन्ट दोलोनि सुप्रेम' आरो जम्मु काश्मीरनि बारग' गिबि मन्थ्रि फारुक आब्दुल्लाखौ इनफोर्समेन्ट डाइरेक्टर एबा ईडीआ सामन जारि खालामदों। जम्मु काश्मीर क्रिकेट एसोसिएशननि रां जाख्ल'नायखौ नायबिजिरनायाव सोंलु सोंनो थाखाय इनफोर्समेन्ट डाइरेक्टरा फारुक आब्दुल्लाखौ लेंहरदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2002 मायथाइनिफ्राय 2011 मायथाइसिम जम्मु काश्मीर क्रिकेट एसोसिएशना गासै 94.6 कौटि रां मोनदोंमोन। नाथाय बेनिनो 43.69 कौटि रांनि जेबो गनायजाथाव हिसाब गैया। बेनिखायनो बे केसनि सायाव ईडीआ नायबिजिरगासिनो दङ। मानो होनोब्ला बै समाव जायफोरा जम्मु काश्मीर क्रिकेट एसोसिएशननि बिबानाव दङमोन बिसोरनि बेंक एकाउन्टआव नांगौनि बांसिन रां जमा जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।